रसरजोब्बाय नै गाइस लोगोफोर रसरजोब्बाय रुफुनाया नै जाबाय माथो फिसा ओंखारजोब्बाय नै डाबल इन्ट्रेस्ट लागाव होलाबायनानै लादोलै जानला मोनला लादोलै ओइ हाख्लायथो बिमा खारजोबखाबाय माथो बिरफुंगासिनो दं आरो बेरेमो खावदोलै जों बेरेमो लारसो जाजोब्बायलै बारा सिनायहरला गोजानद्राय एसे गोजानावसो दं आङो हाखावथार लांगाब अबाव गोलैहैखोलै लांगाबनो माखासे हाख्लायखांबाय गाइस एखेबारे बिदि गोनायाव दं गसरला जोब्बाय आरो ना दा केमेरायाव सिनायहराखै आरो दावराव जालागासिनो दं ओइ मोजां हास' आं एसे थाखुमाना रोङा आरो ना एसे गोजाननिफ्राय केमेराखौ जुम खालामनानै साफायहरदां ह मोना सौनो नागिरा दान्दायानो एसे गुसुंद्राय जादों सेस रसरजोब्बाय रसरजोब्बाय नै गाइस लोगोफोर रसरजोब्बाय ओइ लांगाब लागाव गोलैजोब्बाय खनैनोसै दाना खर' साफायनोलां फट' बाल्थिंसे जाखाबाय माथो नै दै गुदुङाव रुख'बाय दै गुदुंजों एखेबारे बिदैया स्र' ओंखारजोबसिगोन दंबावोसो नै सिङाव फिसाफ्रा ओंखारजोब्बाय नै माने बेयावलाय माने निबु होलायनांगौ जाखाबाय बायदि मोनदों नामा नोङो जायाखै आयु आया ससा मा सिथों जाखो बेखौ सुनाङा आं अफार जागोनखाबाय बोखाराबाला जेबो नङालै जेबो नङा फुलिजोबदो फुलि लागासिनोब्रा सुग्लिबाय थादो होदो जाबाय माबाखौ लाबोदो मा होनो जांगाय दंना गैया जांगायथ' गैयाना जागोन र' इयो माबा मोनसे जेंगाय होनदों मा जांगाय ओइखौ लाबोनांगौ होनदोंमोनलै रुफुनाया नै जाबाय माथो फिसा ओंखारजोब्बाय नै सारायसे जाबाय 2.5 किल'सो जाखागोन 2.5 किल'सो नैबे बिराद फिसा ओंखारनानै आरो दंबावोसो बाल्थिङाव बांद्राय थुग्लिबाय थानाङा गोजाननि मानसिफ्रा माजों सुनांगौ मिथिगौ नोङो मिथियो आङो मोनसेबा आथा मोजा होखानासो खनसे फार्स्ट एवनो आथा मोजा जोबदोंब्रा सेकेन्ड टाइमावसो बे समाव रोङामोनदां बे समाव रोङा डाइरेक्ट बिदिनो रुबाय डाइरेक्ट होखाबाय आरो आथा जानो हाया खननै खनथाम सुनांगौ आं बे बिदि खालामखांनानै दै गरम नांबावोसो खेबथाम खेबब्रैया जाबाबो जाख'लायनो हायो आरो जों माबालाय ओरै हावखांनाय खेबसे मोनथाम जाना फैनानै अखानायै खिलाबायनानै सौफैबाय जों सुङोब्रा एबार हावखांबाय नै देन्जार बुरजाखालै आरो ओइनि बाल्थिङाव दंबावोसो नै खावसे दंबावखायो खावसेल' होखादों लादोंब्रा लादों बेखौ लांसै र' बाल्थिं लायो र' मोनसे आं फुङोबा जाख'नो हालालै आग्लायलायसिनोसो फुङोबा आं लोंगोनलै बेयावबो बेजों समानफ्राम दं लाइन थांबासो बिराद डिस्टार्ब जायो अखा हाबा थाङालै खारो मैया अखा हादोंबा थांबावलाया अखा हाबा थाङा बन्द' खालामग्राफ्रा बायहैयो अखा हाबा बानायनोसै ना एबार नै होबावबाय सोमबावबायसो गारियानो गैया
नै बानलु साफा खालामग्रायाबो जेंगाय बेसे जागोनलै एरिया नै जेंगाय सेखा बेयाव ओइ नै ओरैजाबो मोनसे माथो आरो सिङाव मोनसे दंबावोसो ओइ र' सिंनिखौ देखायथारनोसै आं जासिलै भिउवार्सफ्रा फोथायथारनाय नङा ओइ गैला माथो मा थगायोब्रा जेंगाय मोननायल'सोलै गायस्लायबो सारायसे जाखासिगोन खिन्थु दे मोजां दे सनाराम लागाव एबार नै गारसनसिगोन ओइया दिक्सा गना लाथ'ब्रा एसे हगनासै जागोन जागोन दालाय माथो समावनो थाव गैया मा गैयालाय थावखौ बायनांगौमोन दखाना बन्द' गैजाबा टाइमाबो जाबाय 8टा गोजोन 9टा गोजोन खारै दांनांगोनलै दा बाराबा बेखौ दा लाखिनो एसेबाव हा एसेबावलाय एसेबावरा जागोन ना माथो होजोबलाय लागाव नै बेथ' जेंगाय गिदिरखा डाबल इन्ट्रेस्ट लागाव गोसोम रोदा नामफ्रा बिमा एसे दङ बेलाय मा जानो जाम्बालाय दासो गां सुहांनायालाय जाखांसैल' लायनो नागिरदों खोन्थाखादो ओइ लाय नागिरनो खिन्थालाय बिसोरखौ जिरायनायफोरखौ दहायनो जिरायगासिनो लाराव होना साफिनो नांगौ जाबाय लायनालाय बोरो है माथो है साफिनालै बालायलांलाय नोंथां अरा आरो सिगां माबाजों रायलायनांगौमोन दैया ओंखारदों साला दासो गाइस लोगोफोर माने एसे दै गुसुआव सुनायखौ देखायनाय जायासै आरो आं मबाइल चार्ज होदोंमोन आरो दसे 10 मिनिट 20 मिनिटसो चार्जआ जोबथारबायमोन दै गुसुआव देन्जार गोबाव सुबाय आरो दै गुदुङाव सुबावनांगौमोनबा आराबा हायोमोनबा आथा खारजोबगौमोन आरो दाबो खारबाय खारनायालाय अबसे गुदुं जाखानांगोन नङाबा आथा मोनजाजोबगोन खाथियाव लांनो होगासिनो दंलै नैब्रा खाथियावनो खाब्रा बोबानो सौफैयो नै ब्लार जालायलाङोलै खाथियाव बोबाथाय जुम खालामबाथाय नै दसे खोहाबना दोनसिगोन आयो थोरसियानो लोमस्लाबलायबावसो नै सारायाबो जिबायदि गिदिरखा सारायसे जांखा ओइ नै औवा मेवाइ आसार जानांगोन मालाबा र' अमा बेदरजों आयु दैया बांसिननिफ्राय बांसिनसो जागासिनो दं माबा ओंख्रिफोर संनायफोरा नुखाबाय दा बुस्थुफोरखौ ओमफ्राय जाजासिगोन बयल खालामनायाव हाबनायफ्रा ओंखारजोबोब्रा दङा जाखाबायलै हा दङा जाखाबाय माबाया हालिया जाबायदां हरखाय नुदोंदां ना जाबायब्रा हराव एसे होनोबा एसे गोजाजों सुबासो मिथिनांगौ नुवाखै नामा नै जाबाय बरियानो दा खांनायाव एसे होबाव होमबा माबा ओंख्रि फाजा लाब्रा एवनाय बायदिसो नुखाबाय दा आयै दैयानो राननो रोंथारला दाबो नै अयथासार ओंखारसिनगासिनो दं दैयानो मोननायालाय मोनखाबाय बे दै रानबानो जाखासिगोनबो र' नै साखिग्रोनायसै जों जाबाय जानाया एसे दैसुब जाबाय आरो माबा दैसुबलायनो दै जेजे जाबाय आरो एसे फोरानबावथारनांगोन हेभि मोनजादों माथो हानबावदोंलै होननायसो आं माथो जाबाथाय जानो लुगैबाय थायोलै मानो होननायसो मोनदों बै आथाखा माथो जाखांग्रोमोना नै गाइस मोनथारबाय दैया रानजोब्बाय फुरा फुरि थांनो समाय जाबाय आरो टाइम जाबाय खांसै दा बे खोमसि नालाय हालदैखौ बारा सिनायासै नै गाइस लोगोफोर बाहेरायाव लांसै एखेबारे आफादाव जाबाय ओइ मोजां खोमा नोंसिना लागाव मा फिल्म नायखोब्रा लागाव गाइस लोगोफोर नै लायाव रानबाय एबार
ओरैजा नै सर्ट मुभि सोलिगासिनो दं उनिल सारनि कपिराइटसो फैगोन नामाब्रा मोदान खादों अबेसे नुवाखै अबेसे साउन्डनि थाखाय जायोलै कपिराइटआ बोलाबायनानै लादोलै जानला मोनला लागाव जानोसै गाव गोजा खावसे जानोसै खावसे ओंखामजों जानो लांसै आरो नारें मोनसेया जादो फंबाय नारें सेबना जाबावोसै सासेया जाला जाला गाखिर जुइसन नै गाइस संख्रि सौहैदो र' दासो ओरै नारें एसे फुननानै जानो गाइस लोगोफोरा भिडिअखौ बे दिनाव फोजोबबाय नोंथांमोना मिथियारबो साबसिन खालामदो सेयार खालामदो लाइक कमेन्ट खालामलाबायदो बारा जानायखौ देबाय थाला भिडिअ लोगो मोनसिन बाय बाय नै बेरे जाग्राफ्रा नै बानलु गलाय गंग्रा